Gulai bagian tuh mana kamu? Ya. Ada bra. Dia pun kan? Saya pun jarak 3 kilometer sama mana? Oh. Tawan जोंनि सिखा? 이 건데 그냥 봐봐. जाबाय एसे जों नुलानोबा बुस्थुखौनो आरो खुवाजोंनो दै जादों थायनाय बिसोरो इखुवासो खुवाब्रा इयो अखा नङा आहा बिराद मोजां जायगा मोनबायलै बेथ' बबेयाव दं नुयो नुयो जोंनाव थाहैनाय